एम बाथा बिथाङा जेल सिङाव माबायदि दङ बेखौ दाखालिनि भिडिअ माखासे मानसिफोरा सोंहरदों आरो माखासे मानसिफोरा फेसबुकनि गेजेराव सोंहरदों। एम बाथा बिथाङा जेल सिङाव एकदमबारे जोबोर सिन्थाय थायो, दुखु थायो। आंथ' हाबाखै, नाथाय जोंनि लोगोफोरा हाबदोंमोन, बिथांमोना रायलायदोंमोन आरो रायलायनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ जों मिथिदों। दा बेनि सिगांनो मोनसे भिडिअ गोसारबावदों आरो बे भिडिअआ जाहैबाय जोंनि बे बाक्सा डिस्ट्रिक्टनि। बाक्सा डिस्ट्रिक्टआव एबसुनि नायबिलनि मोजाङै मिथिया आङो, जायखिया बेहाय बुंनाय बायदिब्ला एबसुनि मानसिफोर बिसोरो बिलनि जानानै गिदिंगासिनो दंमोन, बलेर' गारि लानानै गिदिंगासिनो दंमन। दा बे भिडिअआ गोबां भाइरेल जागासिनो दङ फेसबुकनि गेजेराव। भिडिअआ नैबेनो, बेखौ नायग्रोबानो जाबाय। एबसुना बिल नोंसोर दाना नङा मानो फैदो? इ गामियाव मानो फैदो? मा खालामफैदो नोंसोर? नोंसोर मा खालामफैदो? नोंसोरनि भटार होबाव सेन्टारा सेन्टार होबाव नोंसिनिया? सेन्टारा होबाव नोंसिनिया? सेन्टारा होबाव नोंहा? सेन्टारा होबाव नोंसिनिया? नोंसोर गावसोरनि जायगा सेन्टाराव थां, सेन्टाराव थां। मा खबर? एबसुनि ना इउ पि पि एल नोंसोरो? एबसुना इउ पि पि एल नि? एबसुना इउ पि पि एल नि? एबसुना इउ पि पि एल नोंसोर दाना? एबसुना इउ पि पि एल? एबसुना इउ पि पि एल? बबे पार्टी नोंसोरना? मा पार्टी नोंसोरो? एबसुना इउ पि पि एल? एबसुना इउ पि पि एल नोंसोरो? मा बेरायनो? दाना नोंसोर एबसु गिदिङो ना इउ पि पि एल गिदिङो? मा लोगोफोर, नोंथाङा नुखांबाय जानांगौ बे भिडिअ एकदमबारे गोसारगासिनो दङ। बे भिडिअ बुंनाय बायदिब्ला बिसोर एबसुनि मानसिफोर आरो बिसोरो गुबुननि भट मिरुआव थांदोंमोन जाहैबाय। दा बिदि बोरै थांनो मोनखो बेखौथ' मिथिला, ना सोरबा थिनहरदों ना बिबिनिफ्राय थिनहरदों बेखौथ' मिथिला। जायखिजाया बिथांमोना एबसुनि आरो एबसुनिफ्राय थांदोंमोन गारि लानानै, आरो बेनि गेजेराव रायजोफोरा हमबाय आरो हमनानै थिनहरफिनबाय। आरो हमनानै थिनहरनायाव बिसोरो गावसोरखौ नारनायनिबो रागा जोंबावलायदों। दा बिदि फैनानै रागा जोंनानै थांदों। दा बिदि पावारखौ सोर होखो बेखौथ' मिथिला। जायखिजाया बेनि सायाव गोबां मानसिफ्रा डाउट जादों। आथिखालनि एबसुआ राजखान्थि हान्जा जाबाय होननानै कमेन्ट बक्सनि गेजेराव, फेसबुकनि गेजेराव खोन्थाहरदों बा रायलायदों। आरो आथिखालनि एबसुआ जायबा दैदेनदों, बिथां दैदेननायाव एबसुनि मानसिफोरा, गथ'फोरा बेबायदि बुंजाबाय होननानै बुंदों। दा बेनो आरोना, गुबुन गुबुन जिल्लानि एबसुफोर दङ, माखासेया मोजांबो दङ, माखासेया गाज्रिबो दङ। दा आं गासिखौबो होननो थाङाखै, नाथाय एबसुआ बर' फरायसा आफादखा बेबायदिनो आरोना। दा राजखान्थि बोथोराव थांनानै एसेयाव बखिजाखासिगोन। दा बेयो साननो गोनां बाथ्रा नङा, बखिजाखासिगोनानोखा। दा बिनि उनाव जोंहा फैदो एम बाथा। एम बाथा बिथाङा दा गोबां दुखुआव दङ। एम बाथा बिथाङा, आं सानो बिथाङा जुदि पलिटिक्सआव हाबनाय मोनबा गगौमोन। गुबुन गुबुन एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो जेरै गदों, एनएलएफबिनिफ्राय जेरै हाबदों, बेबायदि सानो आंबो। जेनेबा हमनानै ला एम बाथा बिथाङा पलिटिक्सआव हाबदोंबाथाय बिनि केसा माखासे उइद्र' जागौमोन। आरो बेल' नङा, गोबां मन्त्रि एमएलए फोरनि केसाबो बिजेपिआव हाबनानै गनाय, बेखौ आं नुदों। आं थांनाव नुखादों बेखौ। दा जेरै हमनानै ला जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो केस दंमोन, बिथाङाबो बिजेपिआव थ्रोब हाबबाय, गबाय लोगो लोगो केसानो गैला। आरो बेल' नङा, वेस्ट बेंगलावबो दङ आरो गुबुन गुबुन जायगायाव दंजोबो। वेस्ट बेंगलावल' नङा आरो आसामावल' नङा, गोबां जायगायाव दङ। दा आं बिदि सानो, दा एम बाथा बिथाङा जोबोद दुखुआव दङ जोबथेसालिनि सिङाव। नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। बेखिनियानोमोन। जुदि मोजां मोनदों शेयार खालामबानो जाबाय। बाय बाय।